दिनै जोङो बारग' एनडिएफबि एक्स एनडिएफबि इउनाइटेड फार्म आरो सिसिबाइनि बानजायनायाव जोंनि यंग जेनेरेसनफोरखौ जौ जुवा एबा फेग्रा मुवा बेसादनिफ्राय गोजानाव होबथानो थाखाय जोङो बेनारिं पस्टारिं खालामदों आरो बे हाबाफारिया जोंनि सारा बिटिसिल' नङा जोंनि आसामाव दाब दाब जेरावनोखि बर' रायजो राजाफ्रा संसार जादों बेफोर जायगाफोराव बेफोर गासैयावबो जागोन। फैबाय थानाय समाव जोङो जायफोर क्लाब इयुथ क्लाबफोरनो बा जायफोर गामिनि रायजोफोरनो जोङो लाइजाम हरगोन लाइजामजों लोगोसे बेनाराव मा लिरनांगौ बेखौ जोङो लिरनानै हरफागोन जेन जोंनि लाइजाम मोननाय लोगो लोगोनो जेन नोंथांमोना मोनफा मोनफा पस्टार बानायनानै गामियाव एबा गामिनि बाजाराव एबा सकफोराव जेन बेखौ होयो आरो जोंनि फैबाय थानाय यंग जेनेरेसनफोरखौ जेन बासायना लाखिनायनि जोंनि इयुथ क्लाबफोराबो जेन अंकितार जानो हायो बेखौ आं खावलायहरगोन। सार बेजों लोगोसे आं मोनसे खालामनो सानो बिदिनो गोबां दा जोंनि बिटिसि ओनसोलाव होयो बिदिनो गोबां माने पिकनिक स्पट बेफोरबायदि माने रेजर्ट आन्डार 18 एजफ्रा कापल्स ज' थानानै लोङो जायो बेयावनो फेनानै थायो आरो बेजों लोगोसे मोना गुना हरनि 12टा 1टायाव हमजानायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि बेलायाव सारा मा एडभाइस होनो सानो? नंगौ जोंखौ मिनिदोंसै दायो गुबुन जाथिफ्रा मिनिदोंसै जोंहा मोनसे समाव आखायाव थाखा फैसा गैयामोन न' बांफ्रा मोजां गैयामोन गारि गुरा गैयामोन बेखिनि समायाव जोङो बेबायदि रंजानो रोङाखैमोन नाथाय दिनै जोंनि बिमाफ्रा जौगाबाय थाखा गोनां फैसा गोनां जाबाय गारि मथर बायनानै होदों आरो गावसोरनि गथ'फ्रानो बे उन्दै गथ'फ्रानो आन्डार 25 गथ'फ्रा दिनै बेबायदि फेग्रा मुवा बेसादफोरजों लिप्त जानायखौ आरो समाजनि बेरेखा खामानि मावनायफोरखौ जों नुगासिनो दङ। बेखौ होबथानो थाखाय बारग' एनडिएफबिफ्रा दिनै जानजि खाफ्रादों। पिकनिक स्पट रिजर्ट जेरावनो जेराव जोंनि गथ'फ्रा रंजायो बे जायगाफ्राव जोंनि बारग' एनडिएफबिफ्रा भिजिट खालामबाय थागोन आरो जाय गथ'फ्रा आन्डार 25 बोसोरनि उन्दै बे गथ'फोरखौ जुदि जोङो जौ लोंनाय मोनोब्ला भारतनि संबिधानाव मा लिरनाय दङ बेबायदियै जोङो आयेनखौ बिजिरगोन आरो बारग' एनडिएफबिनि सासनखौबो जोङो होगोन आरो बेबायदि जों गोरा गोख्रोङै खामानि मावलांगोन।